सिगांनि सरकारा रायजो राजाफोरनि आंखालखौ सुफुंनो नाजायाखै। सिगांनि सरकाराथ' रायजो राजाफोरनि बेबायदि आंखालखौ सुफुंनो नाजायाखै। बिथांमोनहा नाजायोमोनब्ला जों मावनो गोनां खामानि थानाय नङामोन। बिथांमोनहा नाजानायमोनब्लाथ' अन्तत दा नैबे माजुलि ओनसोलाव जों मावनो गोनां खामानि थानाय नङामोन। थांनाय सरकारा मावोब्ला हायोमोन, नाथाय बिथांमोनहा मावालासिनो गारसोनानै दोनदों। नाथाय बेखौ सुफुंनो जेसेबां हायो 2 बोसोराव जों मावगासिनो। समनि सरकारा जिखिनिखौ मावाखैमोन मावनो होननायबालाय हागौमोन, खिन्थु बिथांमोना मावा होननानै मावाखैलासिनो गारसोनानै दोनदों। आरो दिनै जों बेखौ सुफुंनो थाखाय जेसेबां हायो मावदों। थांनाय बोसोरनियाव जों लामा माखासे बिदि ससियेल इन्स्टिटिउसनखौ बानायबाय आरो जोंनि आखायाव दासिमहालागै 2 बोसोर दंबो आरो बे 2 बोसोराव जों बे ओनसोलनि जेसेबां बाखि दंबावो आंखालफोर बेखौ सुफुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांना थानाय खेथ्रआव जाहाथे जेबो असुबिदा गैया जायो बे बेबस्थाखिनिखौ लाबोनो नाजायो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानि सिगांनि सरकारनिसिम गोख्रों बिबुंथि। बे खेबाव सिगांनि 17 बोसोर सरकार सालायनायखौ इउपिपिएल दोलोनि 2 बोसोर सरकार सालायनायजों रुजुदों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। गबिन्द बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला सिगांनि गोबाव सम गोहोआव थानाय सरकारा रायजो राजाफोरनि नांगौखौ सुफुङाखै, जायखौ सोलिफुनाय समाव सुफुंगासिनो आरो फैबाय थानाय 2 बोसोराव गासैखौबो सुस्रांनानै रायजो राजाफोरनो सुबिदा खालामना होगोन। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।